जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोदानै मोननाय बिबानगिरिफोरखौ लानानै मावफारिया जथुम खुंफुंदों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गासै दख'रानि बिबानगिरि आरो गासै दालाइसाफोरनि मावथि मावफारियाफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव बर' हारिनि थाखाय गोख्रों खामानि मावलांनो लोगोसे सोलोंथाइ बिथिंखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामलांनांगौनि थाखाय जथायै सावरायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो आलासि महरै क'क्राझार जिल्लानि लोगो आफादगिरि डक्टर बहिति बरगयारी, लोगो नेहाथारि राथिया बसुमतारी, नेहाथारि जांगिला औवारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि हांगामा नार्जारी आरो गेलेमु नेहाथारि फिलास नार्जारी बिथांमोना बाहागो लाफैयो। गिबिथारैहाय बयनिसिमबो बेलासिनि आं गाहाम हामलायनाय जासिहरग्रोदों जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु नैबे समावहाय गासैबो दख'रा आरो दालाइसा आफादफोरा बोसोरसालिया जथुमा खुंखांबाय आरो बे बोसोरसालिया जथुमा खुंनायनि गेजेरजों दख'रा आरो दालाइसा आफादनि बिबानगिरिफोरखौ एसे एनै सोलाय सोल' खालामनानै बेबायदि बिबानखौ गोदानै फिन दाफुंनाय जादों आरो बे बिबान दाफुंनाय समावहाय गोबां दख'रा आरो दालाइसा आफादनि बिबानगिरिफ्रा माखासेया गोजाम माखासेया गोदान। बेनिखायनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाहाय जे बे दख'रा आरो दालाइसा आफादनि बिबानगिरिफोरजों बेबायदि मावथि फारिया जथुमा खुंफुंनाय जादों। जे जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा मा थांखि दं, मा उद्देश्य दं आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि थाखानाय संबिजितखौ दहाय होनानै बर' माहारिनि थाखाय जे खामानि मावनाय जायो बे खामानि मावनायाहाय माब्रै जायो बे आयदाफोरखौ लानानै जोङो दिनै मावथि फारिया जथुमाखौ खुंफुंनाय जादों। बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे फरायसा आफाद जानानै दिनै बर' माहारिनि थाखाय जे जोंहा गोबां जेंनाफोर दङ बे जेंनाफोरनि थाखाय जोङो दिनै खामानि मावनो थाखाय लानाय जादों आरो बे खामानि मावनायखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों मा रोखोमै जों खामानि मावगोन, बबे जेंनाफोरखौ जोङो मा रोखोमै जों मावनांगौ बेफोर गासै आयदाफोरखौ जोङो दिनै बेवहाय सावरायनाय जादों आरो लोगोसे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा जे संबिजित दङ बे संबिजितखौ दहाय होनानै जोंनि खामानि मावनायखौ जोङो आवगायलांबोनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। आङो बेनिखायनो बे समावहाय बेखौनो खावलायनो लुबैदों बा बेखौनो आङो जोंनि दैदेनगिरि लोगो बिथांमोननिसिम आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जे गावनि संबिजिराव लिरखानाय माने थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो खामानि मावलांबाय थानांगोन आरो बेजोंनो बर'खौ मोनसे गेरेमसा माहारि दानो थाखाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा आवगायलांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा सानो जे जोङो बर' माहारि हिसाबै जों थांनानै थानो थाखाय जोंहा राव दङ, जोंहा हारिमु दं, जोंहा थुनलाइ दङ, जोङो बेफोरखौ लानानै जोङो आवगायलांनांगोन। बेखौ जौगाहोनायनि थाखाय, बेखौ गोसारहोनायनि थाखाय आरो बेखौ मोजां खालामनायनि थाखाय आरो बर'खौ मोनसे गेरेमसा माहारि दानो थाखाय जोङो खामानि मावलांबाय थानांगोन आरो बिनि थाखाय साफ्रोमबो लाइमोनफोरा, साफ्रोमबो फरायसा दैदेनगिरि बिथांमोनाहाय आखायाव लानांगोन आरो बेबायदि आखायाव लानानै मावलाङोबा बर' हारिखौ मोनसे गेरेमसा माहारि दाहैनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो बेनिखायनो जोङो गासैबो माहारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो बेखौनो खावलायनो लुबैदों जे गासैबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जे थांखि आरो नोजोरखौ लानानै खामानि मावदों बेयो बर' हारिनि थाखायनो। बर' हारिखौ जोङो थैनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो खामानि मावाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ फोथांनो, फेहेरनो आरो फोजौनो थाखायनो जों खामानि मावदों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायावहाय फोथायनाय लानानै गासैबो रायजो राजाफोरा मदद होगोन होननानै आङो फोथायदों आरो आं हास्थायदों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोखौ लानानै फैबाय थानाय समाव खामानि मावो। दा जे सोरनिबा रंजानाय बाजानायखौ बेबायदि गाज्रि नोजोरजों नायाखै, नाथाय जोंनि गेजेराव जों नुनो मोन्दों रंजानाय बाजानायनि मुङावहाय जोंनि मानसिफ्रा माने बांद्राय लोंनानै बाइक साखावनानै जों गावनि गेजेरावनो गावखौनो बेबायदि गोबां खहा लाबोनाय बा खहा खालामनानै लानाय जों थासारिखौ नुबोबाय थादों। बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो बेखौनो खावलायनो लुबैदों जोङो गोदान बोसोरनि मुङाव, गोदान बोसोरखौ बरायनायनि मुङाव जों जाहाथे जोंनि गेजेराव रावबो सासेबो बेबायदिनो माने गावनि खहा जाया, सोरनिबा जिउ बेवहाय जोबनांगौ जाया, बे नोजोरखौ लाखिनानै जे बयबो
जे माने पिकनिक समाव रंजा बाजा जों खालामोब्लाबो जोङो लोंनायखौ नागारनांगौ, लोंनायखौ खम खालामनांगौ, आं बेखौ दिनै खावलायनो लुबैदों। आरो बेजों लोगोसे रंजा बाजानि मुङावहाय जोङो बांद्राय बिदि गारि मथर बेबायदि माने दाब्रायनाय, खरायै सालायनाय बेफोरखौ जोङो हमथा बयबो खालामलायो, आं बेखौनो खावलायनो लुबैदों। आरो बे बिथिङैहाय जोंनि गासैबो रायजो राजाफोर बिथांमोनाहाय जे सांग्रां जायो आरो बर' माहारिया मोनसे माने गोजोन हास्थायसुला आरो बर' माहारिया मोनसे सोद्रोम माहारि हिसाबै दानो थाखाय जों साफ्रोमबो जोंनि बर' माहारि बा जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय मानसिफ्रानो बे रोखोमै जों सोद्रोम आखुयै आरो जोंनि गोसो खुसियै गोजोनै जोङो बे गोदान बोसोरखौ बरायहरनो हागोन, आं बेखौ मिजिं लादों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।